नैबे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों 3 अक्ट'बरावनो बिथांमोना समायखिरा लानायनि खोथा बुंदों। बेथ' मा बुङा बेसे गोबावसै 5 बोसोर बारलांबाय जोंखौ थगायनानै दोननाया सरखार जासिगोन बेसेबां बिपिएफनि दैदेनगिरि मानसिफोरखौ बेसेबां थगायखो नै जानोसै होननानै हमथाबोबाय थादों जे बिपिएफआव थायोब्ला खुनु इस्यु समस्या बेनि सायाव मोजाङै एनालाइटिकेल बे रोखोम मोनसे सिन्था धारा लालायलायनानै सावरायनाय जाया आरो अबेबा मोनसे इस्युनि सायाव कनक्रिट मोनसे भिजन बा मोनसे दृष्टिभंगि लानानै खामानि मावनाय जायाफोर इउपिपिएल दोलोआ फैसा रानोब्ला फैसाखौ लानानै दोन आरो बिपिएफनो भट होनांगौ नोंथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव फैसा लानानैसो हाबहैयो नामा? खुलुमबाय दिनै जोङो माखासे जे फैबाय थानाय राजखान्थि बा फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थिनि माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायनो थाखाय जोंनि गेजेराव जोङो सावरायगिरि महरै जोङो सासे आलासि लिंनानै लानानै फैदों आरो बिथाङानो जादों हयथ' आङो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होआबाबो नोंथांमोना निश्चय सिनायखागोन बिथाङा जादों खाम्फा बरगयारि आरो नोंथांखौ जोंनि बे बड'लेण्ड रादाबनि जानानै आं नोंथांखौ बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय नोंथां जिहेतु बिसायख'थि फैगासिनो 22 सेप्तेम्बराव नोंथाङा बे बिसायख'थियाव जि बाहागो लानो थाखाय मोननै जि बियाबाव नोंथाङा गेलेनो थाखाय थिरांथा लागासिनो दङ इउपिपिएल दोलोनि सासे बिजाथि जानानै दा बेवहाय नोंथांनि जि राजखान्थिनि दोहौ जाबायदि रायजो राजाफोरजों खोथा बाथ्रा सावरायनाय बे माबायदि सोलिगासिनो? इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा आं इउपिपिएलआव बिपिएफ गारनानै इउपिपिएलआव फैनायनि उनावहाय बे बिसायख'थिखौ लानानै मोननै समस्तियाव आंखौ गेलेनांगौ होननानै दायित्व होदों मोनसेया जाहैबाय 14 नाम्बार चिरां दुवार समस्ति आरो मोनसेया 10 नाम्बार देबरगाव समस्ति खारना जाहैबाय 14 नाम्बार चिरां दुवारनिफ्राय आं 15 बोसोर देरहानाय आंहा बेवहाय गोबां आंनि मानसिफोर दङ आरो इउपिपिएलआव जेब्ला आं जगदान जाबाय गोबांथार जोंनि बिपिएफनि आंनि मानसिफ्रा इउपिपिएलआव जगदान जाफादों गतिके इउपिपिएलआ देरहानायनि समग्र पसिबिलिटि बाहाय दङ बेखायनो देरहानांगौखाय बेवहाय आंखौ होदों मोनसेया जाहैबाय देबरगामियाव होनाय जादों आरो आं जोबोद मोजां मोनदों देबरगामियाव बे बिसायख'थियाव बाहागो लानो मानोना देबरगामि समस्तिया जाहैबाय बे बिटिसिनि 40टा समस्तिनि मोनसे बयनिख्रुइबो बांसिन गुरुत्वपूर्ण समस्ति बेवहाय आं हाग्रामा महिलारिजों चेलेन्ज खालामनो होनना फैयाखै बेहाय जाहैबाय देबरगाव समस्तियाव गासिबो जाथि गस्तिनि बिटिसिनि जेसेबां जाथि गस्ति दं इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बुद्धिजीबि मानसिफ्रा शिक्षित मानसिफ्रा बे समस्तिनि सिङावनो दंजोबो बेवहायनो बिटिसि अफिस दं बे जायगायावनो आयेन बानायनाय जायो बेनिफ्रायनो प्रजेक्ट स्किम्स हमनाय जायो बेनिफ्रायनो थाखा फैसा जौगानायनि खामानिफोरखौ बेनिफ्रायनो मावनाय जायो बाहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो प्लेनिं खालामग्रा अफिसार्सफोर गासिबो बेहायनो दंजोबो बे जायगायावनो बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ भाइस चेन्सेलरनिफ्राय आरम्भ खालामनानै लेक्सारार्सफोर प्रफेसार्सफोर गासिबो बेहायनो दङ बेवहायनो जोंनि फिसाफोर एमए फरायनाय पिएइचडि फरायनाय गासिबो गियानि व्यक्तिफ्रा बेहायनो दंजोबो बेवहाय सिआइटि दङ टेक्निकेल नलेज गोनां जोंनि फिसाफोर प्रफेसार्सफोर गासिबो बेवहायनो दंजोबो बेहायनो मेडिकेल कलेज दङ जोंनि हेल्थखौ जोंनि साइस्थ' माबानि थाखाय मावग्रा डक्टरफोर गासिबो बेहायनो दंजोबो आरो बे समस्तिनि सिङावनो गोबांथार कलेजेसफोर दङ गोबां शिक्षा अनुष्ठानफोर दङ बिजनेस अनुष्ठानफोर दङ आरो मा होनना बुङो ससियेल इन्स्टिटिउसन्सफोर बाहाय दङ इनफ्रास्ट्राक्चार्सफोर बाहाय दङ बाहाय बिजनेसमेनफोर दङ माने बुंनो थाङोब्ला बिटिसिआव जेसेबां जाथि गस्ति दङ बे देबरगाव समस्तिनि सिङावनो इन्टेलेक्सुयेलफ्रा दङ दा बेनि जुदि प्रतिनिधि आं जानो मोनो बेनि जुदि दैदेनगिरि आं जानो मोनो बे मानसिफोरजों बे इन्टेलेक्सुयेल फरामाव आंबो हाबनो मोनगोन आरो बिथांमोननिफ्राय गोबां गियान लानानै बिथांमोननि नलेज इनफरमेसन आं शेयार खालामनो मोननानै बिटिसि दाफुंनायनि बेलायाव आरो बिभिन्न जाथि गस्तिनि जातीय समस्या समाधान खालामनायनि बेलायाव आङो जथेस्थ
गियान आरजिगोन आरो खामानि मावनो हागोन होननानै आङो देबरगाव समस्थियावबो गेलेनो थाखाय दिनै आगोलदों आरो बेनिखायनो बयबो रायजो राजानि खाथियाव आशीर्बाद मोननो आरो अननाय मोननो आङो थांदों आरो नुनो मोनदों मोननैबो समस्थियाव आंखौ देरहाहोनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा गासिबो जाथि गस्थिया ज' जानानै भट होनो थाखाय रेडि जानानै दङ। नोंथाङा बेनि गेजेरावनो बेसेबां आसाबादि होननानै सानो? मोननैयावबो आङो 100% कनफिडेन्ट आं देरहागोन। जुदियाव नोंथाङा देरहानायनि जि मिजिं लानानै नोंथाङा रायजो राजानि गेजेराव ओंखारबाय बिसायख'थिनि जे गेलेनो थाखाय, दा बेवहाय मोननै समस्ति बेवहाय चिरां आरो क'क्राझार मोननै समस्तियाव बेवहाय मावथारनांगौ होननाय नोंनि बियाबाव नोंथांनि जे बियाबाव बेयाव मावथारनांगौ होननाय मा दङ दा? जेनेबा माखौ मेजरिटि लानानै बांसिनै मावगोन? इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार नोङो लामा बान्दो दालां बायदिसिना बेफोरथ' दंखायो। बेनि बादैबो जोंनि आनएडुकेटेड लेखा रोङै जाम्बा जाम्बि गोरिब मानसिफोरखौ माब्रैहाय गाव गावनि जिबनखौ गावनि संसारखौ गावनि न'खरखौ सास्टेनेबल खालामनो थाखाय बिसोरनो जब अरियेन्टेड नलेज खामानि मावनानै जानो हानाय बे गियानखौ बोरै होनो हानो बे स्किलखौ बोरै होनो हानो आं बे साइडआव ध्यान होगोन आरो बिसेसकै हिन्जाव माहारिया जोंनि समाजनि बयनिख्रुइबो बांसिन समाज दाफुंनाय आरो न'खर दाफुंनायाव बाहागो लायो बा अरिहना होयो। बेनिखाय हिन्जाव मानसिफोरखौ बांसिन ध्यान लानानै आं खामानि मावनो लुबैदों आरो जोंनि फिसाफोर फरायनाय मानसिफोरखौ बोरैहाय सरकारनिफ्राय सहाय सहजुगिता खालामनानै दानिफ्राय बांसिन आरो फरायनायनि फेसिलिटि प्रभाइड खालामनो हायो बेनि थाखाय आं खामानि मावगोन। आरो फरायसाफोरनि थाखाय माबाफोर उनफोराव डेभेलप खालामनायनि आरो सानबावदों? फरायसाफोरनि थाखाय आङो बिटिसि समावहाय जेब्ला डेपुटि चिफ जादोंमोन एडुकेसन डिपार्टमेन्टखौ आंनो नायदोंमोन आरो बे समावहाय आङो 25 जनिया मेधाबि सेंग्रा सिख्लाफोरखौ आइएस अफिसार आइपिएस अफिसार सानै एंगेज खालामनानै दायित्व होनानै बासिनाय जायोमोन, सिलेक्सन खालामनाय जायोमोन आरो बिथांमोनखौ इउपिएससि कचिं दिल्लीयाव खालामहैनाय जादोंमोन। बेनि बायदिबो फिसा फिसा गोबां स्किमफोर लानानै माने सापर्ट होनाय जादोंमोन। जेनेब्ला आइआइटि फरायनाय आइआइएम फरायनाय बिथांमोननो 2 लाख करि आं बावबाय एमाउन्टखौ हयथ' 3 लाख बा 2 लाख बे रोखोम जोङो फाइनान्सियेल सापर्ट होयोमोन। बेनिफ्राय बाहेरायाव देशनि बाहेरायाव फरायनाय गथ'फोरनोबो जोङो सापर्ट होयोमोन। एनआइटि फरायनाय मेडिकेल फरायनाय बिथांमोननोबो स्ट्रेट वे जोङो फाइनान्सियेल सापर्ट होयोमोन। बे रोखोम स्किम बानायबोदोंमोन। दा इउपिपिएल सरकार फैनायनि उनावहाय आङो बेखौ मोजां खामानि मावनायखौनो नुदों। आं जेरावहाय 25 जनल' फाथायहरोमोन बै समाव फान्डनि कनस्ट्रेन्ट दङमोन। दा इउपिपिएल सरकार फैनायाव फान्डआबो बांसिन जाबाय। बिथांमोनहा 50 जन इउपिएससि कचिंनि थाखाय सुबिदा होदों आरो बे आसनिखौ बिथांमोनहा नामाकरन होदों जे इउएन ब्रह्म बड'फा सुपार 50 नामाकरन होदों। दा नैबे इलेक्सननि दारैहाय फोरमायनाय जादों रायजो राजाफोरनो गोबांथार फरायसाफोरखौ सहाय सहजुगिता खालामनायनि बेलायावहाय आरो आं सानो आंबो जेब्ला गभर्नमेन्टनि सासे मानसि जागोन अब्ला एडुकेसन सेक्टराव जेरैबायदि मावनांगौ आं मावनो हागोन। जोंनि गोरिब दुखिया मानसिफ्रा बोरैहाय मोजाङै फरायनो मोनगोन आरो मोजाङै फरायनाय गथ'फ्रा माब्रैहाय एमप्लयेबिलिटि बारायनो हागोन बेनि थाखाय जोङो जथेस्थ' मावनांगौ दं आरो बेखौ आं मावगोन। आरो जि चिरां नोंथांनि जेखिनि बियाब बे बियाबाव हानि एसे जेंना दङ, जि फरेस्ट एरिया बे जायगाया एसे बेखौ माबायदि सुस्रांनायनि थांखि लादों? समग्र बिटिसियावनो बे प्रब्लेमा दं। जोंनि मानसिफ्रा बिसेसकै बर' आदिबासि राजबंसि एसे नेपालि बे मानसिफ्रा गावनि हा थोआ लोमा जायोब्ला फरेस्टनि हायाव हाबदों आरो आवग्रिना लादों। डेमोग्राफिकेलि जोंनि जायगायाव बर'फ्रानो बांसिन फरेस्टआव हाबनायखौ नुदों आरो सा ओनसोला जिहेतु जोंना जिअग्राफिकेलि फरेस्ट एरियानो जोबमोन। बेवहाय गोबां
डिफरेस्ट खालामनाय जाबाय दा आफ्टार अल जोंनि गोरिब दुखिया मानसिफ्रानो हा नागिरनानै थांनानै थानायनि माने बेबस्था नागिरनानै बियो हायाव थांदों जोंनि मानसिया बिजनेस खालामनो रोङा गुबुन प्रफेसनाव खामानि मावनानै जानो हानाय बे केपासिटि एबिलिटिया दाबो जिहेतु फैयाखै होननानै एग्रिकालचार खालामनानैनो थांनानै थानांगौ जायो ओंखायनो हाया प्रयजन जादों दा आयेनबो फैबाय 2006 सनाव जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट बे फैबाय बेनि आधाराव जोङो हा होनायखौ 2008 सननिफ्राय जों आरम्भ खालामदों कचुगाव ओरैहाय चिरां जिल्ला सरि उदालगुरि आरो गोबांथार जायगायाव जों हाखौ होदों क'क्राझार जिल्लायाव माखासे माने एरियायाव थालांजोबदों दा आं सानो बे हाफोरखौ जोंनि गोरिब दुखिया मानसिफ्रा जायफ्रा आवग्रिनानै दङ होनो प्रयजन दङ आरो बेखौ होनायनि बेबस्थाखौ आङो सरकारनि सासे मावफुं बेक्ति जायोब्ला आं बे खामानिखौ मावगोन आरो रायजो राजानो आं कमिटमेन्ट होयो आयेनगत भाबै आरो फरेस्टखौबो जोंनो नांगौ बे साइडखौबो नायनानै फरेस्टनि हा होनाय खामानिखौ मावफुंनाय जागोन जिहेतु नोंथाङा 15 बोसोर जे बिटिसि खुंथाय बे बिटिसि खुंथायाव थानानै नोंथाङा गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव खामानि मावदों आरो बावैसो सिगांनि नोंथांनि जेखिनि दोलोदो थानानै खामानि मावदोंमोन खुंथायजों बेखौ आनज्रायनानै नोंथाङा इउपिपिएल दोलोआव फैबाय बे इउपिपिएल दोलोजों फैखांनानै जे प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल दोलो बेनि बिथांजों थाफानानै खामानि मावनायनि एक्सपिरियेन्सआ माबायदि नोंथांनाव गोबां पार्टिखौ आं नुदों जे बिपिएफआव थायोब्ला कुनु इस्यु समस्या बेनि सायाव मोजाङै एनालाइटिकेल बे रोखोम मोनसे सिन्था धारा लालायलायनानै सावरायनाय जाया आरो अबेबा मोनसे इस्युनि सायाव कंक्रिट मोनसे भिजन बा मोनसे दृष्टिभंगि लानानै खामानि मावनाय जाबोआखै किन्तु दा प्रमद बर'खौ आं बेखौ नुदों मोनफ्रोमबो समस्यानि सायाव बिथाङा खुब मोजाङै ध्यान होदों आरो माइक्र' अबजारभेसन माइक्र' वे अफ सलिउसन बेखौ लानानै बिथाङा आवगोलदों आं मोनसेल' प्रमान होनो नागिरदों जे जोंबो बिपिएफआव थानाय समावहाय जोंनि जि बिराद गाज्रि सिटुएसनखौ मोनसे फोजोबनानै सान्ति परिस्थिति लाबोनो थाखाय जों सेस्था खालामदोंमोन नाथाय जोंनि खामानि मावनाय जोंनि साननाय हनाय जोंनि दृष्टिभंगियाव हयथ' बहाबा नङा बहाबा भुल दङमोन बे खारनावहाय आदिबासिफ्रा गोबांथार अर्गानाइजेसन आन्डारग्राउन्ड अर्गानाइजेसन बानायनानै आन्दलन खालामबाय थादों कब्रा बिरसा आनला नासला ड्रागन फाइटार इत्यादि इत्यादि संगठन खालामनानै गावसोरनि जातीय समस्या समाधान खालामनायनि मोनसे प्रक्रिया नागिरनानै लामा नागिरनानै बिथाङा आन्दलन खालामनांदों ओरैहाय राजबंशीफ्राबो गावसोरनि जातीय समस्याफोरखौ लानानै आख्रासु बायदिसिना संगठनफ्रा आन्दलन खालामबाय थादों एखे समावनो बर'फ्राबो बडलेण्ड रायजो नागिरनानै एबसु आरो एनडिपिफ्रा आन्दलन खालामबाय थादों ओरैहाय गुरखाफ्राबो आन्डारग्राउन्ड अर्गानाइजेसन खालामनानै माने आन्दलन खालामबाय थादों माने बै समावहाय बिपिएफनि जानानै जोङो जेसेबांखि सेस्था खालायाखैमोन माने खुनु मोनसे जाथिया जोंनि खामानि मावनायनि सायाव माने गोजोननाय गैयामोन माने सेटिसफाइड नङामोन ओंखायनो रिजेन्टमेन्टजों बिथांमोनहा आन्दलनमुखि जादों नाथाय प्रमद बर'नि सरकार फैनायनि उनाव दिनै रावबो आन्दलनमुखि जायाखै मोनसे आन्दलननि खोथा जों खोनासङाखै माबा खोनानो मोनाखै बेयो माने आंनि नुनायाव प्रमद बर'आ थिग मोनसे एप्रोच लादों सरकारजों रायलायदों आरो दिनै सरकाराबो गासिबो खोथाखौ बुजिनानै आदिबासि वेलफेयार डेभेलपमेन्ट मोनसे मा होनना बुङो बेखौ काउन्सिल दाना होदों आरो नेपालिफोरनिबो दाना होदों राजबंशीफोरनोबो दाना होदों लोगोसे प्रमद बर' बिथाङा मोनफ्रोमबो जाति गस्थिनि जातीय समस्याफोरखौ बिसोरनि दुख बेदना बिसोरनि आखा आकांखाफोरखौ पुरन खालामनो थाखाय बे हारिनिनो दैदेनगिरि बुद्धिजीबि बिथांमोनखौ लाफानानै खामानि मावदों दिनै आदिबासि समस्या समाधान खालामनो उइलसन हाजदाखौ नमिनेटेड मेम्बार खालामनानै बेखौ इएम बानायदों दायित्व होदों जे आदिबासिनि समस्याखौ बोरै समाधान खालामनो हायो बिथाङा बे दायित्वखौ मोननानै मावदों
ओंखायनो आदिबासीफ्रा खुसि जादों नेपालिफोरनिफ्राय बेबायदिनो गोरों गोरों मानसिफोरखौ दैखांदों बेफोरनि गेजेरावहाय सासे जेनेबा माधव सेट्रीनि खोथा दङ बिथांखौ माने पलिटिकेल एडभाइजार खालामबावनानै एम्पावार खालामनाय जादों बिटिसिआव खामानि मावनो मोननायनि स्कप होदों बे हिसाबै गुरखा मानसिफ्रा दिनै खुसि जादों राजबंशीफोरखौबो बिदिनो खालामदों प्रत्येक जाथि गस्थिखौ बिदि खालामनायलाय दिनै गमामायै प्रत्येक जाथि गस्थिनि मानसिफ्रानो खुसि जादों ओंखायनो सान्थि परिस्थितिया दिनै फैमारदों सान्थि सम्प्रतिया फैमारदों बेनि उनाव भिजन डकुमेन्ट बानायदों जे 22टा 26 जनजातिखौ लानानै बेनि बेलायाव मा बुंनो सानो जोबोद मोजां जादों बयहाबो मोनसे गावनि मातृभाषा बिमानि राव गावनि कला कृष्टि गावनि परम्परा गावनि धर्मखौ लानानै थांनानै थानो लुबैयो बेवहाय जुदि गभर्नमेन्टनिफ्राय बेकआप फैया गभर्नमेन्टनि मानसिफ्रा नेताफ्रा जुदि माबा मोनसे अनसुंथाइ बेकआप जुदि होआ अब्ला मानसिफ्रा जाथि गस्थिया गियो जे जोंनि परम्पराया थागोन ना थाया जोंनि कला कृष्टिया बाहाय सास्टेन खालामनो हागोन ना हाया बे गभर्नमेन्टनि आन्दाराव बा बे काउन्सिलनि सिङाव साप्रेस खालामना दोनगोन नामा बेफोर गिनाय फैदोंमोन नाथाय दिनै बयबो नुबाय जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव मोनफ्रोमबो जाथि गस्थिया गावनि भाषा मातृभाषा गावनि संस्कृति गावनि कला कृष्टि गावनि परम्पराखौ लानानै थांनो मोननायनि बे मोनथायखौ मोनबाय बे क्षमताखौ बयहाबो दंसै रावखौबो खर्ब खालामाखै बे खोथाखौ बुजिजोबनानै दिनै बयबो खुसि जादों बिसायख'थि फैगासिनो जिहेतु नैबे जोंनि बिटिसिआव मोनथाम दोलोआ गोख्रों बाहागो लागासिनो दङ जेरैबायदि नोंथांमोननि इउपिपिएल दोलो बिपिएफ दोलो आरो बिजेपि बेनि गेजेराव नोंथांमोननि जि जुजिलायनाया सोरजों जागोन होनना सानो बेहाय रावजोंबो जुजिलायनाय कम्पिटिसनाथ' फैगोन बयबो देरहानोथ' सेस्था खालामदों दा खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि रायजो राजाफ्रा मानो बिपिएफनो भट होनो बिटिसिनि रायजो राजाया बिजेपि कंग्रेस बा अन्य दलनो मानो भट होनो इउपिपिएलनो मानो होनो नाङा बेखौथ' जोंनि रायजो राजाफ्रा क्लियार जाजोब्बाय दा रावबो होनो नाङायाव गैला दा इउपिपिएलनोसो होनांगौ होननानै बे खोथाखौ बयबो बुजिजोबनो हाबाय ओरैसो थांबाय जे गासिबो एनालाइसिस खालामजोबनानै दिनैनि रायजो राजाफ्रा रावबो जाम्बा नङा पुर्ब कर्म आगोलाव जि मावलांदों बिनि थाखाय जेसेबां एन्टि इनकामबेन्सि फैनानै दं बिपिएफआ दिनै रायजो राजाफ्रा बे बुस्थुखौ बेरखांहोदों आं दहाय जि बुंलांबाय सान्ति प्रतिष्ठानि खोथा आन्दलननि खोथा बेफोरनो दासिमबो बिपिएफनाव बे इनकामबेन्सिया दासिमबो दङ ओंखायनो बिपिएफनो रायजो राजाया भट होआ जि बिपिएफफ्रा माने एकदम बिपिएफ जाथाबनानै दङ बेखिनि थागोन बिपिएफनिफ्राय हाजार हाजार भटार्सफ्रा अलरेडि इउपिपिएलआव फैखाबाय इउपिपिएलआव जगदान जाफैजोब्बाय आरो बिजेपिया जाहैबाय बेवहाय मोनसे बिथा गैयैमोन बियो बिराद स्ट्रं मोनसे पलिटिकेल पार्टि आरो बिथांमोननाव गासिबो बोलो दङ गासिबो सक्ति दङ खिन्थु बिटिसिनि समस्याया कमप्लिटलि बेलेग जोङो स्टेटनि समस्याजों गोरोबा बेवहाय जाथि गस्थिनि बिभिन्न समस्या दङ बे समस्याफोरखौ बुजिनो हानाय बेखौ समाधान खालामनायनि जि मेन्टेलिटि थानाय मानसिफ्रा जादों बिटिसिनि दैदेनगिरिफोर बिटिसिनि नेताफोर ओंखायनो बिटिसिनि नेताफोरनि सायावसो बिटिसिनि मानसिफ्रा बिश्वास खालामनानै दं ओंखायनो बाहेरानि नेताफोरनि बुंनायाव बिटिसिनि मानसिफ्रा भट होआ दा इउपिपिएलआ सरकार दङ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जेरै मोनफ्रोमबो समाजखौ लानानै मोनफ्रोमबो सेक्सननि मानसिफोरखौ लानानै ज' खामानि मावदों दिनै सान्थि फैबाय एकता फैबाय समान माने सुबिदा मोनबाय मानसिफ्रा जौगानायनि बेलायाव जेरैबो माने एसे एनैब्लाबो मोननाया आराम्भ जाजेनदों बेनिखाय मोनफ्रोमबो जाथि गस्थियानो इउपिपिएलनो समर्थन होनो थाखाय दिनै बयबो रेडि जादों बेवहाय गुबुन दोलोजों कम्पिटिसन जानांनाय आरिनायनि फैया एबसलिउट मेजरिटि लानानै दिनै
इउपिपिएलआ गाव हारसिंनो सरकार दानो हानाय जागासिनो दङ 26 तारिखखौ नेनोसै 22 तारिखआव भटआ बोरै पेटार्ना बोरै जादों बाहायनो आन्दाज मोनगोन 26 तारिखआव रिजाल्ट मोननायनि उनाव 29-30 तारिखआवनो इउपिपिएलनि सरकार जागोन नैबे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों 3 अक्ट'बरावनो बिथांमोना समायखिरा लानायनि खोथा बुंदों बेथ' मा बुङा बेसे गोबावसै 5 बोसोर बारलांबाय जोंखौ थगायनानै दोननाया सरकार जासिगोन बेसेबां बिपिएफनि दैदेनगिरि मानसिफोरखौ बेसेबां थगायखो नै जानोसै होननानै हमथाबोबाय थादों कन्ट्राक्टर थाखा गोनां मानसिफोर फैसा गारगासिनो दं बिदि जाबोदों बे खोथाखौ बुजियैनि खोथा गैया मा खोथा बुंदोंमोनलाय दिनै जेनेबा आंखौ रायाब्लानो चन्दन ब्रह्मखौ रायाब्लानो बेहा इलेक्सन केम्पेइनानो जाया जोंथ' रावखौबो बखिया जोंहा जोंनि जि मावनो नागिरनाय जोंनि परिकल्पना जोंनि भिजन बे खोथाखौसो जोङो रायजो राजानो खोन्थायो आरो सोरनिबा फाफ्लियाव दोननानै सिलेगावग्रा खाम्फादों आरो चन्दनजों बे खोथायाव मा बुङो बिथाङाथ' बिदिनो बखिदों जोंलायनो गावसोर मावा सोरनिबा दारैसो मावो जोंनावथ' बे सभाब बे सरित्रथ' गैया बे सरित्रआ जाहैबाय गावनाव नोङो चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि सेवहैबाय जोंखौ सेवहैबाय होनबाय बियो टिकेट होआ दिनै चन्दन ब्रह्मनोबो टिकेट होदों आंनो 2 टिकेट होदों दा मा बुंबावनांगौ दं बेहालाय गोदाव सोराव जि बखिलाबायनाय नै दाख्लै माबा मोनसे बुंलायबाय जे माबा गाव गारि गाखोनाय माबा हा फाननाय चन्दन बायनाय बायदिसिना खोथा बुंदों बेफोरो मा जोंनि पलिटिक्सजों जोंनि समाज गठन खालामनायजों जोंनि देश दाफुंनायजों नोंनि बे हा फाननाय बायनाय गारि बायनाय फाननाया मा सम्पर्क दं दिनै रायजो राजाफोरखौ बेजोंनो थाइटसिल' खालामनानै हेलिकप्टारा गंसे आथिं दं होननायजों बे थाइटसिल' खालामनाया सासे नेतानि सरित्र सासे नेतानि नलेज बेथ' मा खोथा जाखो बेलाय बेजों रायजो राजाया मिनिनानै खुसि जागोन नामा गोरों गोराफ्रा बयबोथ' लाजिजोबनानै दङ ना सोरखौबा बुंबाय बियो गावखौ सहाय खालामनो थांनाय मानसिफोरखौनो जे जेनोब्ला सिन्देलनि माला बेफोर खोथाया मा जाखो बेजों मानसि थागोन नामा रावबोथ' थानाय नङाना बागदावजोब्बाय दा लेखा गोरोंफ्रा बे गोजाननि हाजोखौ स्लिम नुयो होननाय बायदि जादों खाथियाव थांब्लाथाय हारां हाथां अन्थाइ हाखर बायदिसिना बेखौ दिनै रायजो राजाफ्रा मिन्थिजोब्बाय गतिके आं सानो बिथांनि बे बुंलाबायनायाव जेबो ओंथि गैया बेखौ रावबो बिसासबो खालामा बिनि बुंलाबायनायखौ इउपिपिएल दोलोआ फैसा रानोब्ला फैसाखौ लानानै दोन आरो बिपिएफनो भट होनांगौ नोंथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव फैसा लानानैसो हाबहैयो नामा बे खामानिखौथ' गावखौसो नुदों बेथ' गोदोनिफ्रायनो जाबोदों गोदो बे 15 बोसोर देरहानायाव इउपिपिएलनाव फैसा दंमोन नामा इउपिपिएलनाव थाइसे फैसा गैया जोङो बिपिएफनि जानानैसो रानोमोन आरो राननानैनो गोबां मानसिफोरखौ बिदि खालामनानै जों भटबो देरहाबोदोंमोन दिनैसिम बे कालसारा बिपिएफनाव दङ बिथांमोनहा दिनै थाखाजों गोग्गादों आंखौ फेजेननो थाखाय आं मिन्थिगौ कौटि थाखा बियो राननो सेस्था खालामदों नाथाय जों राननो होनाय नङा जोङो हमथागोन बेखौ जेरैखि जाया पुलिस बा प्रशासननि दारैहाय जोङो हमथानायनि बेबस्थाखौ जों खालामो जिहेतु 22 सेप्तेम्बराव बिसायख'थि जानो थांगासिनो बिनि गेजेरावबो जों खायफाखौ नुनो मोन्दों हयथ' नोंथाङाबो मोनथिदों जे माबेबा मोनसे बियाबफोराव नांलाय खमलाय बुलाय सुलाय गावजों गाव बिदा फंबायनि गेजेरावनो बेफोरबायदि नुनो मोनगासिनो दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो जोङो गावसा गावसि जानो नाङा बेखौथ' बयबो लुबैयो आरो बिटिसि बाखिया बेखौनो लुबैदों जे जोंनाव रिजनेल पार्टि मोननै थानो नाङामोन मोनसेल' जानांगौमोन आरो बेनिखायनो गेजेर सम जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' जानायनि खामानि मावबोदोंमोन फैयै रिसेन्टलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला खावलायबाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव रायज्लायनानै ज' जानायनि बेबस्था खालामनांगौ बिपिएफनि जानानै आंनो लिड खालामदों जोंनि बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट रबिराम नार्जारि इमानुएल मोसाहारि रिहन दैमारि रबिनसन मोसाहारिखौ लानानै आङो बे रायज्लायनायखौ आंनो लिड खालामदोंमोन खेबथाम खेबब्रै रायज्लायनाया सुरु जादोंमोन नाथाय हाग्रामाया गावनि मानसिफोरनि दारै बिनि डे 1निफ्रायनो बियो उल्था खोथा बुंदों बेखौ बयबो दिनै नागिरफिनोब्लानो बयबो मिथिगोन बयबो मबाइलाव नायजोबदों फैयै
बियो हमथादों बेखौ हमथानानै आंनि सायाव दखानाव फोदों दाय होदों जे आं लायनो बे रायलायनाया जेबो नङा आंनि कनस्पिरेसि आंसो सिफ जानो लायनो गावखौ बोखारनानै आंसो सिफ जानो षड़यन्त्र खालामदों होननानै बुंदों बे आङो इलेक्टेड मेम्बारानो नङा आङो इलेक्सनाव जेनबोनायसो आं बोरैहाय सिफ जानांगौ बाहायलाय खोथाया जाहैबाय हाग्रामा महिलारिया ज' जायोब्ला रायजो राजाफ्रा हयथ' सोर सिफ जागोन रायजो राजाया बेखौ डिसाइड खालामगोन बेवहाय गावनि प्रबेबिलिटिखौ नुनो मोनाखैमोन ओंखायनो बियो ज' जानायखौ सुखुवा बेनि उनावहाय आं इउपिपिएलआव जगदान जाफैबाय बर' साहित्य सभा एबसु एक्स बिएलटि एक्स एनडिएफबि हारिमु आफाद हालुवा आफाद बायदिसिना 16था बर'फोरनि जातीय संगठना ज' जानानै आरोबाव खेबसे ज' खालामनो थाखाय प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिखौ खावलायबावदोंमोन बेखौ जों बयबो मिथिगौ प्रमद बर'निफ्राय पजिटिभ एन्सार फैदों आरो बेखौ सिटि मोननाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिया बिनि उल्था बुंदों आरो बिनि थाखायनो दिनै ज' जानायनि प्रक्रियाया जायाखिसै बिथाङा बुंदों जे आङो 22 जन केन्डिडेट डिक्लेयार खालामखांबाय दासो मानि स्टिक होफैदों बे खोथाखौ बुंदों बियो आरो जोंनि गेजेराव ज' जानाया नोंनि 22 जन केन्डिडेट डिक्लेयार खालामनायजों मा सम्पर्क दं इलेक्सनाथ' 22 तारिखआवसो दाबो दिनैबो 20 तारिखआवबो 21 तारिखआवबो ज' जाजाया होमबा नोंहा जुदि ज' जानायनि मोनसे गोसो दंमारोब्ला जोंनि हारि बा बिटिसिखौ मोजाङै ज' लांनायनि सिन्थाधाराया जुदि दंमारोब्ला अब्ला दिनैथ' 15 तारिखल'सो जादों बेनि गेजेरावबो ज' जानानै उमुगाव देरहाहोदो उमुगाव देरहाहोनोसै मोनसे बे प्रक्रियाखौ सुरु खालामजायामोनबा होमबानो ज' जाहैनानै जोंनि बिटिसिखौ गाग्लोबनो नागिरनाय सक्तिफोरखौ जोङो हमथानो गोरलैसिन जायो ज' जानायनि थाखाय नोंथांमोना दाबो रेडि जानानै दं होमबा जोंथ' रेडि आरो पार्सनेलि आंथ' रेडि जातिखौ फोथांनोब्ला जोंनि भबिष्यतखौ निर्नय खालामनायनि अधिकारखौ क्षमताखौ जोंनि आखायावनो जुदि दोननोब्ला अब्ला जोङो खौसे जाथारनांगोन बे खौसे जानोब्ला आङो आंनि माखासे इन्ट्रेस्टखौ आं कमप्रमाइज खालामनांगोन साफ्रोमबो नेताफ्रा गावनि इन्ट्रेस्टखौ कमप्रमाइज खालामनो हानांगोन आरो हाग्रामा महिलारियाबो बे कमप्रमाइजखौ खालामनो हानांगोन खिन्थु बिहा बे इन्ट्रेस्टखौ कमप्रमाइज खालामनो हानायनि मेन्टेलिटियानो गैया प्रब्लेमा बाहायनो जादों जायनि थाखाय जोङो बेफोरबायदि माने दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिथांमोन आरो नोंथांमोननि जि दैदेननायजों ज' सावरायनायजों बे मोनसे खौसेथि होननाय जिनिसखौ लाबोनो हायासै राजखान्थि लेभेलाव दा बे खोथाखौ आं दोनथ'बाय जिहेतु बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जानो थांगासिनो रेडियाबोथ' नोंथाङा रेडि जाखाबायानो दा बिसायख'थि गेलेनायनि बा बिजाथि जानायनि नोंथांनि मेन इन्टारेस्टिं खामानिया मा नोंथांनि मा उद्देश्य लानानै मा माने मिशन मोनसे लानानै नोंथाङा ओंखारबोयो राजनितिक लेभेलाव पलिटिक्सआव फैदों जोङो भार्टिकेल एन्ट्रि लादों बड'लेण्ड सृष्टि खालामनो बर' जातिखौ बे जातिनि थामोनथाखौ लाखिनो जोंनि राव हारिमुखौ बासायनो थाखाय रैखाथि होनो थाखाय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय आरम्भ खालामदोंमोन बे दिननिफ्राय जोङो इनभल्भ जेब्ला बिएसि एकर्ड जाबाय बेनि प्रति जोङो दुखु मोनबाय मोननायनि उनावहाय आरोबाव जोङो बिएलटि खालामनानै आन्दलन खालामफिनदों 2003 सनाव बिएलटिनि जानानै जोंनो नेगसिएसन खालामनानै बिटिसिखौ दाफुंदों आरो बे दाफुंनायनि थाखाय रायजो राजाफ्रा जोंखौ राजनितियाव सिदा सोनानै होदों रावबो जोंनि एगेन्स्टआव कन्टेस्ट खालामाखै हाग्रामानि एगेन्स्टआव कन्टेस्ट खालामाखै आंनि एगेन्स्टआव कन्टेस्ट खालामाखै चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टआव कन्टेस्ट खालामाखै बियो जोङो भार्टिकेल एन्ट्रि जादों दा फैनानै नुबाय जे हारिखौ फोथांनांगौब्ला देशखौ मोजाङै सालायनांगौब्ला एफा बुरजा जाति गस्थि दङ बयखौबो गुड हिउमाराव दोननानै बयखौबो समानै जौगाहोनो हानांगौब्ला अब्ला जोंनि माइन्डसेट जोंनि खामानि मावनायनि आदब जोंनि मेन्टेलिटि बियो बोरै जानांगोन बेखौ जों दा सोलोंनो हाबाय बेनिखाय जोंनि समाजखौ माबोरैहाय सुस्थ' समाज दानो जोंनि समाजखौ बोरैहाय प्रग्रेसिभ
समाज खालामनो बे उद्देश्यखौनो लानानै आं दा राजनितियाव ओंखारदों मानो राजनितिनि दारैसो नोंनि साननाय हनाय समग्र फिल्डआव नों मावनो हायो दिनै सिदायै बुङोब्ला फरायनायनि बेलायाव जोंनि गथ' गथायफोरनो मोजां सुबिदा होनांगौब्ला बियो नोंनि समाज सेबक जानानैथ' हायो किन्तु राजनितिकआव थानानैसो बेखौ मावफुंजोबनो हागोन नोंनि कृषकफोरखौ जुदि मा होनना बुङो बेखौ जौगासार सासे कृषक बानायनांगौब्ला बिसोरनो अपरचुनिटि होनांगौब्ला नोङो कृषक नेता जानानै हाया राजनितिक नेता जानानैसो हायो दिनै एनभायरनमेन्टनि खोथा फैदों एनभायरनमेन्टखौ बासायनांगौब्ला खालि कनजारभेशनिस्ट जानानै नों हाया नोङो राजनितिकआव थानानैसो बे खामानिखौ मावफुंनो हागोन दा बेफोरबायदि समग्र फिल्डखौ मोजाङै लाखिलांनो मावलांनो थाखाय आङो राजनितिकआव फैदों जों सावरायनाय हाबाफारिखौ जोङो फोजोबनाय लामायाव लांनोसै दा जोबथारनायाव आङो बेखौनो नोंथांखौ सोंथि खालामनो लुबैबावबाय जिहेतु नोंथाङा नोंथांनि बियाबावल' बेरायाखै बेखौ जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन बियाबफोरावबो नोंथाङा रायजो राजाजों सावरायहैदों दा बे बेलायाव नोंथांनि जि साननाय नोंथांनि जि सानखान्थिजों इउपिपिएलनि देरहानाय सिटआ मोनबा जिल्लायाव बेसेबां जानानै दङ आङो एक्जाक्टलि नाम्बारखौ बुंनो हाया किन्तु जोङो एबसलिउट मेजरिटि मोनगोन यस सरकार दानो थाखाय 21टा नांगौ 21 यस जोङो मास मर देन 21 मोनगोन आं बेखौ सियर बुंनो हायो एलायन्सनि खोथा फैया एलायन्सआ जायो जाया मा परिस्थिति फैयो बे आलादा खोथा किन्तु जोङो हारसिङैनो सरकार दानो हानाय नाम्बारा जोंजों थाखागोन जोंनाव दं थाखागोन एखनब्ला एखनब्ला सिटुएसनफ्रा बेखौबो थोनो जे नोंहा मेजरिटि मोनखांनायनि उनावबो गुबुन दोलोखौ लाफानानैबो सरकार दायो आं बिनि प्रमानखौ होनि कंग्रेसआ एबसलिउट मेजरिटि मोनदों मोनसे समावहाय आसामाव किन्तु बिपिएफजों जोङो आन्डारस्टेन्डिंआव इलेक्सन गेलेदोंमोन खाय कंग्रेस दला बिपिएफखौ लाफानानै स्टेटआव माबादों गभर्नमेन्ट दादों आरो बिजेपिआबो मोनसे समावहाय जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेदों बे हिसाबै एबसलिउट मेजरिटि मोनखांनायनि उनावबो बिपिएफखौ लाफानानै सरकार दादों तद्रुप नैबे इलेक्सनाव बेबायदि सिटुएसनबो फैनो हागौ गतिके आं बेखौ रुल आउट खालामनो हाया गोजोननाय थाबाय नोंथाङा जोंनो बेसिम सम होनायनि थाखाय जोबथारनायाव जोंनि जि नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम नोंथाङा फैबाय थानाय जि बिसायख'थिनि सायाव जोबथारनायाव मा खावलायनो लुबैगोन खुलुमबाय बयबो बिटिसिनि रायजो राजानिसिम जे बिटिसिआव सुस्थ' मोनसे सरकार दानायनि इन्ट्रेस्टआव आरो दा जेरैबायदि सान्थि परिस्थिति बेवहाय प्रेभेल जाबाय बेखौ अरायनि थाखाय लाखिनो थाखाय आरो बिभिन्न जाति गस्थिफोरखौ आन्दलनमुखि जानायनिफ्राय बोखारनानै जौगानायनि खामानियाव मावफाहोनो हानाय बे परिस्थितिया दिनै फैबाय आरो मावबाय बेखौ अरायथा खालामनायनि इन्ट्रेस्टआव आरो बिटिसिआव मोनसे मोजां परिकल्पना लानानै जोंनि मोजां नेता प्रमद बर' बिथांखौ गोजौआव दोननानै इउपिपिएलनि सरकार लाबोफिननानै आरो प्रमद बर'खौनो चिफ खालामनानै जोंनि बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोंनि फिसा फिसौफोरनि भबिसतखौ जोंनि आखाइजोंनो दाफुंनो मोननायनि बे क्षमताखौ जोंनि आखायावनो दोननो थाखाय जेन' बयबो बिटिसि बाखिया इउपिपिएलनो ट्रेक्टरसिनाव भट होनानै देरहाहोयो आं बेखौनो बयखौबो अनुरद खालामबाय गोजोननाय थाबाय सार गोजोनबाय फिन खनसेबो आं बड'लेण्ड रादाबनि जानानै नोंथांखौ साबायखर बावहरबाय फैबाय थानाय जि सम बे समा नोंथांनि थाखाय मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जोङो जोंनिफ्राय इसोरनाव आर'ज गाबहरबाय गोजोन्थों